खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव गासैबो बरायबाय दिनै आंनि सुटि दिन आरोना समबार बेनिखायनो नोंथांमोना नैबे आंनि ससे ओरैनो फिसा भिडिअसखौ नायसाबदो आरोना दिनैनिखौ मा ब्लग भिडिअ लाबोगासिनो आङो मा होनो नोंथांमोननो खोन्थागोन आरोना ब्लग भिडिअ दिनैनि बेनिफ्राय दिनै नैबेनि भिडिअखौ दसे नायदो मा होनो ब्लग नङा बेनिफ्राय बिनि उनावहाय आङो गाबोन फुङावहाय आं आपल'ड होगोन आरोना ब्लग भिडिअ स' दिनैहाय ब्लग भिडिअ नङा बेखौनो नायथ'दो आरोना दिनै स' नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो नेक्स्ट गाबोननि भिडिअखौ नोंथांमोना नायगोन होननानै आं आसा खालामबाय नानि मा नै डिउटिनिफ्राय फैबाय आङो मेंबाय ओंखाम ओंख्रिया मोनबायना जालायबाय दा बिनिया बिराद मेंबोथारबाय दिनै बिराद बिजि जानायमोन दे ओंखारा नै ओंखारबावानो बेबो दे ओंखारदो दै लोंनो नै दै गांबाय आयु दाबो मोना सानसे मा खालामना थाखो सुथि दिनफोरावलाय एसाय बेरायहैनायमोन आङो याव दिनै दिनफोराव ओंखाम ओंख्रिखौ फोमोनना दोननांगौ ओंखाम ओंख्रि संनायालाय नोंनिसो दा आयै हाखालाहां दा आंहा ओंखाम ओंख्रिबो संनांगौ जि सुनांगौ दुगैनांगौ न' मुसिबावनांगौ आरो ओंखाम ओंख्रि संबावाखैसो नोङो दाबो जेबो मावनो गोसो गैयाथाय गैया ओंखाम ओंख्रिखौ फोमोनना दोनबाबो जायो बे गथ'जों जेबो जाला खालि रायखावनायल'हाय बिनियाबाथाय रायजानो बायोबा खोथाखौ मानिनांगौ आरो सोलोंनांगौ आरो बुंनायखौबो गोसोआव लानांगौ आंहा सुटि नालाय सुटिनि दिनावहाय हाबाब रायबाबो जालाहाय रेस्ट लादों आरो सोरबावनो ओंखाम टिफिनफोराबो नै आयौ लांख्रां सिख्रां हनै सिख्ला थानाय रुमा बेबायदि जायो नामा हनै किचेनफोराबो साफा खालामना दोनाखै जायै सङैनो आयै माला हाबावगोन माला खामबावगोन मावबावगोन आंलाय बिसिबां बखिबाय थायो आयु दहायनिफ्राय माथो खालामबाय थाया नोंलाय दासो मोनायावसो नेल पलिश फोननो मोननांगौ नालाय जल्दि ओंखाम ओंख्रिया संनो थां नेल पलिश फोनबाबो संगोन आरोहाय रानबानो रागा जोंगारहां बिनानावबाबो देहाय दे संसै आङो बुंबाय थायो बायोहां बांद्रायखौबाथाय बांद्रायखौलाय बायोहां भिडिअआ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनोबा कमेन्ट हरबानो जाबाय आं ट्राइ खालामदोंसो आरोना जास्ट मा होनो सिगाङाव आं खालामोमोन नाथाय बारा टाइम होनो हाया नालाय आं बेनिखायनो माबाखौ बिदि सर्ट कमेडिफोरखौ आं खालामामोन आरोना स' आं खालामनो होनबा आं हायो नाथाय आंहा टाइम थोयैनि थाखाय आं खालामनो हाया आरोना मा होनो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय मोनसे खोथा मा होनो दासो आङो बेखौ स्टार्ट खालामफिनदों आरोना बे भिडिअसखौ बेबायदि कमेडिखौ स' जायाखैबो जानो हागौ अबेबा रंबो जादों आंनिया स' नायनानै गाज्रि मोनाबानो जाबाय आरोना मा होनो आङो नाजागोन मोजांसे खालामलांनो स' नोंथांमोना सापर्ट हो आंजों लोगोसे बेनिफ्राय सिर्फ आंजोंल' नङा जायनिखि कमेडि इन्टारटेनमेन्ट इदि गासैबो खालामो
माने मोजां भिडिअ लाबोयो गासैखौबो सापर्ट खालामनांगौ नोंगौ आंखौल' बे नङा गासैखौबो सापर्ट खालाम नोंथांमोना स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो लास्टनि इन्ट्र'खौ आङो होनाय जाबाय मानो होनबा आं दहायो होनाय जायासै आरोना भिडिअसखौ खालामना लानाय जायासै नालाय बेनिखायनो दा लास्टआवहाय ओरैनो फिसा बुंफोरथिखौ जोबनायखौ बुंना होनाय जाबाय आरोना बेनिफ्राय मा होनो गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय जोबोद साबायखर नोंथांमोना सापर्ट खालामबा आं नाजाबावगोन बेनिखाय गोबां मोजां आंनियाव कन्टेन्ट दङ स' नोंथांमोना सापर्ट खालामबा आङो खालामनानै दिन्थिबाय थागोन आरोना बिब' बिनानाव बिमा जानाय फिसाजो जानाय स' बहुद कन्टेन्ट दं आरोना आंनियावहाय खालामनो होनोबा स' आंहा टाइमबो थोआ नालाय बेनिखायनो फिसाजोआबो बिराद डिस्टार्ब खालामो नोंथांमोना नुखादों जानांगौ फ्रां फ्रिंनो स' जेबो नङा अब्लाबो खस्थ'नि गेजेरजोंसो खालामोबा इन्ट्रेस्टबो मोनो आरो माने बिजि थायोब्ला गाव गावनि थाखायनो मोजां नालाय स' बेनिखायनो आङो मोजां मोनो बिजि थानो आरोना स' नायनानै जायफोरा मोजां मोनो अननानै लाइक खालामना हो आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना खालामनानै होदो बेनो आंनि उन्दै रिकुवेस्ट बेनो आंनि हाम्बल रिकुवेस्ट आरोना थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं एभ्रिवान